गिबियावनो मिडियानि नायगिरि रायजो राजा गासैखौबो आं धन्यबाद होग्रोनाय थाबाय। दिनै नंगौ बिबिसिनि दैदेननायावहाय दिनै CYDP प्रग्राम बोसोरै जाफ्लेबाय थायो। दिनै नैबे CYDP प्रग्रामाव उन्दै उन्दै गथ'फोरजों बिदिनो लाइमोनफोरजों आरो पेरेन्टसफोरजों फैनानै दिनै आङो लोगो लाफैनो मोननानै आं बिराद गोजोननाय मोन्दों। आरो बोसोरे दिनै जोंनि माखासे बिबिसिनि दैदेनगिरिफोर आरो जोंनि इयुथ्सनि दैदेनगिरिफोर गोबां रल लानानै उन्दै उन्दै गथ'फोरखौ माबायदि दैदेनलांनांगौ बिनि रलखौ बिथांमोना लाबाय थायो। आरो जोंनि माखासे पेरेन्टसफोर आरो जोंनि माखासे ख्रिस्टियान धर्मनि लाइमोनफोर उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ आं बेखौनो खावलायनो सानदों जे जोङो दिनै बावहाय फैनानैहाय जोङो माबा मोनसे बुस्थु लानानै थांनानै जोङो गामि ओनसोलाव खोन्थाहैगोन बा सोरबा बिमा बिफानो जोङो माबा मोनसे फोरमायहैगोन होननानै जों बयबो दिनै उन्दै उन्दै गथ'फोरा दिनै बेयाव ज' जानायखौ आं नुनो मोन्दों। दिनै आं बेखौनो मोनसे मिडियानि गेजेरजों रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आरो फंबाय बिनानावमोनखौ बेखौनो आं बुंनो सानदों जे दिनै बेयाव फैनानै गोबां मानसिफ्रा मोनसे गियान आरो मोनसे थांखि लानानै बिथांमोना आवगायलांगोन। आरो जाय बिथांमोना दिनै फैयाखै आरो जाय बिमा बिफाफ्रा दिनै गावनि फिसाखौ खांनानै दस्रा लामाजों थाबायहोआबालानो जाहाथे नैबे सैथो लामाजों आगान होनायाव जाहाथे बिमा बिफाया जा दायथ' लानानै बेबायदि प्रग्रामावहाय जाहाथे जोंनि माखासे उन्दै उन्दै गथ'फोरखौ जाहाथे बाहागो लाहोनानै मोजां लामायाव आरो मोनसे जायगायाव मोनसे थांखियाव सहैनायनि लामाखौ जाहाथे बिथांमोना मावहैयो आं बेखौ खावलायदों। आरो दिनै बे CYDPनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय थांखिनि थाखाय नागिरनाय। दिनै जों बेखौनो थांखिनि थाखाय जोङो नागिरनाय होननानै बुङोब्ला जोङो बेयावनो हमनो हायो जे जोङो मा थांखि लानांगौ। आरो उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय जोंनि बिमा बिफाफ्रा बा पेरेन्टसफ्रा मा थांखि थानांगौ अलरेडि नैबे मेन आयदायानो फोरोंखाबाय। दिनै बेखौनो आं बुंबाय। दिनै आङो बेयाव फैनानै गोबां जोंनि इयुथ्सनि दैदेनगिरिफोर आरो बिबिसिनि दैदेनगिरिफोर आरो जोंनि लाइमोन दानि उन्दै उन्दै गथ'फोरखौ फोरोंगिरिफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो गोरबोनिफ्राय आं जासिबावबाय। दिनै आङो बेयाव फैनानै आं जोबोद खुसि आरो आङो अरायसम उन्दै उन्दै गथ'फोरजों आरो जोंनि माखासे लाइमोनफोरजों थानानै आङो अरायसम खामानि मावलांबाय थागोन बेखौ आं मोनसे मिजिं दं। थेंक इउ सार।